আমার মানে বিটিআরক ইয়াত উলংঘ করে দিয়া হয়েছে। বিটিআরর মানে কোনো দায়িত্ববোধ নাই, বিটিআরর মানে কোনো হেৰি নাই, রেসপন্সিবিলিটি নাই। খাওয়া বস্তু বাদ দিও। বিটিআরआव मोनसेबो रेसपन्सिबिलिटी गैया। बिटिआर सोरखारा मोजां मोनसे जेबो थासारि खालामनो हाया। बिटिआरआ जेबो लाब गैया। ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव। तो खुलुमबाय लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट, मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअ खालामनाय जादों। दिनैनि आपडेटआ ओरैबायदि इम्पर्टेन्ट, ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो ओरैबायदि साननो गोनां आपडेट जागोन। तो जोंनि बिटिआरनि माखासे भिटोरिया बाथ्राफोरखौ लानानै तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ बुजिनो मोनगोन। तो दिनैनि आपडेटआ ओरैबायदि इम्पर्टेन्ट आरो स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना जागोन जोंनि बिटिआर सरकारनि थाखाय आरो ओरैबायदि मोनसे लाजिथावना मोनसे सरकार जालायनानै तो मोनसे इसिबां मोजां सरकार थानानै खौरांगिरिफोरखौ सन्मान होनो रोङाखै, खौरांगिरिफोरनि माखासे गांनाय उखैनायखौ मोनथियाखै। तो लोगोफोर, क'क्राझाराव मोनसे माखासे 6 सिडिउल एरियायाव गोलैनाय 6थि फारिलाइयाव जेसांखिनि काउन्सिलफोर गोलैयो बिनि माखासे खौरांगिरिफोरखौ लानानै मोनसे जथुमा, मोनसे सावरायमेल क'क्राझाराव लानाय जादों। तो बिथिं बिटिआरनि मोनबा जिल्लाजों लोगोसे डिमा हासाव आरो कार्बि आलं, तो 6 सिडिउल एरियानि माखासे खौरांगिरिफोरखौ गासैखौबो बुथुमनानै बेयाव खौरां लानाय जादों। नाथाय बेयाव ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना थासारि जाबाय। मेला मोजां जाबाय, मेला मोजाङैनो खुंफुंजाबाय, मोजाङैनो थांबाय। नाथाय सानसेनि प्रग्रामाव नाथाय जायफोरखौ आलासि महरै लिंहरदोंमोन, खौरांगिरिफोरखौ, जाय बिथांमोना दिनै फैनानै बे मिटिङाव, बे प्रग्रामाव फैनानै सानसेमानि जाय मिडियाफोरा, जाय जार्नालिस्टफोरा सानसेमानि माने ओंखाम दै गैयालासिनो बेयाव रानथाब खुथाब थानो गोनां जादों। ओरैबायदि मोनसे अजद, ओरैबायदि मोनसे लासिंसिं। तो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ ससे नायनानै लाग्रो। আমার মানে বিটিআরক ইয়াত উলংঘ করে দিয়া হয়েছে। বিটিআরর মানে কোনো দায়িত্ববোধ নাই, বিটিআরর মানে কোনো হেৰি নাই, রেসপন্সিবিলিটি নাই। খাওয়া বস্তু বাদ দিও। ইয়াত প্লেটো নাই আৰু লগতে সকলোতকৈ ডাঙৰ বস্তু যে ভোক লাগিছে, পানী এগিলাচ খাব, পানীৰ বটলো নাই। ইয়াতে কি হৈছে, এতিয়াতো 3টা বাজি বাহিৰ দূৰ দূৰণিৰ পৰা মানুহবিলাক আহিছে, কোনেও খাব পোৱা নাই। খাওয়া বস্তু বাদ দিও। ইয়াত প্লেটো নাই আৰু লগতে সকলোতকৈ ডাঙৰ বস্তু যে ভোক লাগিছে, পানী এগিলাচ খাব, পানীৰ বটলো নাই। আৰু ইয়াতে কি অনুষ্ঠান পাতিছে, এইটো কোনে পাতিছে? এইটোতো কৈ আছে বিটিচিৰ জনসংযোগ বিভাগৰ পৰা পাতিছে। আৰু CSD মানে বিটিচিৰ CSD যিগৰাকী আছে জনসংযোগ বিভাগৰ, তেখেতক সুধিলে কয় EMA পাতিছে। এতিয়া আমি EMক ফোন কৰিলোঁ, তেখেতে ক'লে যে এইবিলাকতো আমি দায়িত্ব লোৱা নাই, কোনবিলাকক দিছে, কি দিছে। কিন্তু এতিয়া হেৰাছমেণ্ট হৈছে দূৰ দূৰণিৰ পৰা অহা মানুহবিলাক। আৰু আটাইতকৈ ডাঙৰ কথা হৈছে যে বিটিআৰে এই প্ৰগ্ৰামটো আয়োজন কৰিছে। তেওঁ বাহিৰৰ পৰা ডিমা হাছাও আৰু কাৰ্বি আংলঙৰ পৰা ইয়াত 6ষ্ঠ অনুসূচীৰ পৰা ইয়াত সাংবাদিকবিলাক মাতি আনিছে, আনি পেলাই বেলেগ একো হোৱা নাই। আমাৰ মানে বিটিআৰক ইয়াত উলংঘ কৰি দিয়া হৈছে। বিটিআৰৰ মানে কোনো দায়িত্ববোধ নাই, বিটিআৰৰ মানে কোনো হেৰি নাই, ৰেসপন্সিবিলিটি নাই। সেইটোহে উলংঘ কৰি দিয়া হৈছে, লজ্জিত কৰা হৈছে বিটিআৰক। আৰু তেখেত CSD, তেখেতক আজি আছে কালি ট্ৰেন্সফাৰ হৈ গুচি যাব, কিন্তু লজ্জা কোনে পাব? আমিহে পাম, আমি ইয়াত স্থায়ী মানুহবিলাকে পাম। এইখিনি थारैनो नोंथांमोना नुबाय बे ससे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बेवहाय मा फोरमायखो। तो बे एक्चुअली ओरैबायदि लाजिथावना बे जोंनि BTC सोरखारनि थाखाय आरो। तो बिटिआरआव इसिबां गिदिर गिदिर EM दङ, MCL दं। बिथांमोना मा खालामनो हागौ? बे सानसे प्रग्रामनि थाखाय माबा मोनसे बेबस्था, माबा मोनसे दैनि बेबस्था, माबा मोनसे जानायनि मोजां बेबस्थाखौ बे सानसेनि थाखाय बेयाव बेसेबां दङ? 200-300, 400-500 बेयाव जार्नालिस्ट थागोन, माखासे आलासिफोर थागोन। बेसेबांखिनिनो जुदि जानाय मोजां जगार खालामना होनो हायिया बे माने सोरखारनि ओरैबायदि लासिंसिं। खारन बेखौ सोरखारासो खालामदों नालाय, सोरखारनि फारसेनिफ्रायसो बेखौ जे सोरबा EMआनो जा, सोरबा MCLआनो जा, सोरबा मिनिस्टारानो जा, बेखौ दायित्व लानासो बे खामानिखौ मावदों। तो बे प्रग्रामखौ सालायदों, बे प्रग्रामखौ बानायदों। तो बेयाव बेसेबांखिनि मोनसे जानाय आदारनि थाखाय दायित्व लानो हायिया ओरैबायदि लाजिथावना। आरो बेयो बुंदों सोरबा EMखौ खौरां लानायाव सासे EMआनो मोनथिया होनलायदों, EMआनो मोनथिया जाहैदों।
तो बे मासेबां गिदिर लासिंसिं EM-नियाव बेसेबां फैसा थायो बेसेबां दरमाहा मोनो बेसेबां फान्ड फैयो बेसेबां फान्डनिफ्राय बेसेबां मा मोनो आदाय खालामनो हायो बिसोरो तो लाख लाख थाखा EM-नियाव तो बे 30-40 हाजार खरसा बे सानसेयाव खालामनो हाया इसेबां माने गोलैसोनाय आरो ओरैबायदि नेहात माने बिटिआरनि माखासे जायफोर दैदेनगिरि जायफोर EM MCLA GM EM जानानै दङ बिसोरो दा बिथांमोननि थाखाय ओरैबायदि लासिंसिं दा बिटिआरखौ ओरैबायदि बदनाम होबाय जार्नालिस्टफोरा ओरैबायदि बदनाम होबाय खौरांगिरिफोरा मिडियाफोरा तो बिटिआराव माने मोनसेबो मोजां माबा गैया पुरा रेसपन्सिबिलिटि रेसपेक्टेड होननाय मोनसेबो बुस्थु गैया ओरैबायदि सनमान होनो रोङि बिटिआरनि सायाव ओरैबायदि रागा तो नोंथांमोना मा सानगोन बिनि सायाव दा बेखौ नुनानै बोरै माने सोरखारि मानसिफोरा थानो हाखो बेसेबां माने गाज्रि थासारिखौ नुनानै ओरैबायदि माने अबस्था खाराब आरो तो बे मोनसे ओरैबायदि लासिंसिं जास्ट खौरांगिरिफ्रा ओरैबायदि गोनांथि जायो खौरांगिरिफोरखौ जाय सोरखार सोलिग्रा बिथांमोननोबो जाय पार्टी खालामग्रा जाय पलिटिकेल्सआव थाग्रा बिथांमोननि थाखाय खौरांगिरिफोरखौ ओरैबायदि गोनांथि जायो ओरैबायदि माने इम्पर्टेन्ट खौरांगिरि नङाब्लानो माने दिनै गाबोननि बे डिजिटेल मुगायाव जेबो जाला खालि खौरांगिरि खालि निउस नङाब्लानो मिडिया नङाब्लानो दिनै गाबोन माने जेबो जाला पर्टेल नङाबानो दा अब्ला बिसोरखौ मानो रेसपेक्ट होनो रोङाखै मानो मोजां थासारिजों बिथांमोननि जे हास्थायनाय बायदि खालामना होनो हायासै बे मोनसे लासिंसिं आरो तो लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो आरो बे आपडेटखौ नुनानै नोंथांमोना मा बुजिखो तो अननानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर तो उननि भिडिअ लोगो मोनसिगोन बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै खनसे लाइक खालामदो लोगोफोर